खुलुमबाय आंनि बे मदननि ब्लगाव बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय जालायबाय लोगोफोर। आंनि बे मदननि ब्लगा 1K कमप्लिट जाबाय लोगोफोर। जाय आंनि बे मदननि ब्लगखौ 1K कमप्लिट बानायना होबाय नोंथांमोनखौ खुलुमहरनाय जाबाय लोगोफोर। आरो बेबायदिनो अनलांबाय था, आंबो बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोनो हाथों नोंथांमोननि अननायाव लोगोफोर। आरो जाय साबस्क्राइब खालामना लायाखै दाबो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। अननानै लाइक खालाय, शेयार खालाय, कमेन्ट खालाय लोगोफोर। आंहा दिनै जा गिदिर प्रब्लेम दं, बे प्रब्लेमखौ दिन्थिनांगौबा दिन्थिलांनोसै आङो लोगोफोर। दा नायलांबाय थादो लोगोफोर। लाबालाय दिन्थिलांनोसै आं लोगोफोर। आङो दिन्थिनाङा साननानै देखायाखैमोन आरोखि। नै आंनि बे मदननि ब्लगनि गेजेरजोंनो आंनि बे प्रब्लेमखौ दिनै देखायसै आरोखि ना लोगोफोर। नै माबायदि अबस्था, आंनि अबस्थाया गोरलैयाव खर'आव आघात मोनदों आरोखि ना बियो। टाइम बारनानै ओरै बबेथिंबा आगदा साइडथिंनो एसे खर'आ गेब्लेनाय बायदि मोनो आरोखि ना। दा जिरायनो हाया, ओमफ्राय थाबायनो हाया, गसंनो हाया, ओमफ्राय हारसिङै जानो हाया ना लोगोफोर। आंनि बे मदननि ब्लगखौ जाय दाबो साबस्क्राइब खालायाखै साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। अननानै शेयार खालामना हो। मेगन गोसानि खुगा दानांथों दावहा दन्दानि। नोजोर दानांथों मेगन गोसानि खुगा दानांथों दावहा दन्दानि। लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला लोगोफोर। जा फंसे फंनै बुङो बेखौ नोंथांमोनहाथ' मिथिखागोन ना, जाय बुजिनो गोरों लोगोफोर। आरो अननानै गाज्रि कमेन्ट दाहर बा हेट कमेन्ट दाहर लोगोफोर, अननानै प्लिज। आरो बे भिडिअखौ बयबो जेसे हायो एसे शेयार खालामना हो लोगोफोर, अननानै प्लिज। आरो बेबायदिनो आङो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हाथों नोंथांमोननि अननायाव। आरो मा बुंबावनो, आं बारा बुंबाय थाला लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय, एसेनोसै। गोजोन्थों। जय बर' हारिनि जय। जिउ लावथों।